बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। बर'नि फिसा हरेश्वर नार्जारि मुंनि सासे 15 बोसोर बैसोनि हौवासाया आसामनि जानानै हायुङारि सौलेन कुम्फु गेलेनायाव नैथि थाखोआव उथ्रिसारबोनो हादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सापागुरि हालामनि 1 नं दिहिरा गामिनि भबेन नार्जारि आरो हरजनि नार्जारिनि फिसाज्ला हरेश्वर नार्जारि बिथाङा आसामनि जानानै हायुङारि सौलेन कुम्फु गेलेनायाव नैथि थाखोआव देरहासार जाबोदों। गोरिब नखरनि फरायसाया गावनि गेलेनायखौ गोब्राब नाजानानै दिनैनि दिनाव हारिनि हादोरनि जौगानायखौ लुबैना मुं खालामदों। लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गाव जौगानायजों लोगोसे हारिखौ जौगाफाहोनो लुबैदों आरो बर'नि लाइमोनफोरखौ ओरैनो गाज्रि खामानि गाज्रि मुवाफोरजों गफबना थायाबालानो गावनि थाखाय नखरनि थाखाय हारिनि थाखाय जुजिनांगौ होननानै बुंदों। मख'नो गोनांदि बिथां हरेश्वर नार्जारिया गोरिब नखरनि जानायलाय गेलेनायाव गोबां रां रुफानि आंखालाव गोलैदोंमोन। बेनिखायनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथांनिफ्राय अनसुंथाइ लायो। लोगोसेनो सापागुरि हालामनि मुंदांखा दैदेनगिरि मन्टु बर' बिथांनिफ्राय आरो बिमाया गामिनिफ्राय रां दाहार लानानै गेलेहैदों होननानै गेलेगिरि बिथाङा फोरमायदों। फोरमायनो गोनांदि दिनै बिथांनि नखरा गोरिब जानायनि थाखाय बिथांजों लोगोसे नखरा बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों। आरो बे समाव बिटिआरनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो बिटिआरआव बर' लाइमोन गेलेगिरि बिथांमोननि थाखाय नांगौबायदि सुबिदा होनाय जागोन होननानै माखासे समाव बिबुंथि होबोनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बिटिआर सोरखारा मा समाव मावफुंगोन बेखौ समाजसो मिन्थिसिगोन। दायो आङो दंफैयो बड'लेण्ड बुब्लिन जानानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि हालामनि 1 नं दिहिरायाव बेवहाय जोङो दंफैयो हरेश्वर नार्जारि मुंनि सासे फरायसानि नखराव जाय फरायसाया 6 नेशनेल कुम्फु चेम्पियनशिप 2021 मायथाइयाव जालांनाय जि सावलेन कुम्फु मार्शेल आर्ट्स बेवहाय बिथाङा आसामनि जानानै नेशनेल कुम्फु गेलेहैदोंमोन आरो बिथाङा नैथि पजिशन लानानै देरहाबोनो हादोंमोन। जोङो दा बिथांनि नखराव दंफैयो। केमेरा पार्सनखौ आङो बिथांनि नखर खोन्थानो थाखाय खावलायबाय। बेनो जाहैबाय हरेश्वर नार्जारिनि न'आ। बिथाङा बर'फोरनिफ्राय आसामनि जानानै नैथि पजिशन लानानै बिथाङा कुम्फु मार्शेल आर्ट्स गेलेबोदों सावलेनजों। बिथाङा आरो नैथि पजिशन सिलभार आयदायाव देरहाबोनो हादों। हरेश्वर नार्जारिजों बेनि बागै जोङो मिथिना लागोन। बिथांनिफ्राय जोङो आबुं एड्रेसजों लोगोसे आबुं गेलेनायनि सोमोन्दै जोङो मिथिगोन। बिथाङानो जाहैबाय हरेश्वर नार्जारि। खुलुमबाय, आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय एस.के. बसुमतारी। नोंथांखौ गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलाव बरायबाय। नोंथाङा नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय जोङो चेनेल जानानै खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा हरेश्वर नार्जारि। फादार भबेन नार्जारि, मादार हरजनि नार्जारि, डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज 1 नं दिहिरा। फंबायनिसिम गोजोननाय थाबाय। लोगोसेनो नोंनि गेलेनाय आयदानि सायाव नोंथांखौ जोङो फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। बे खेलाया जाबाय फार्स्टआवनो खेलानि नियम दं। फार्स्टआवनो पान्च, बेनि उनाव किक, बेनि उनाव थ्र', मोननैयानोसै। बेनि सिगांनो जों बिथांनिफ्राय मिथिगोन बिथांनि गेलेनायनि सायाव। गेलेनाया जाहैबाय बिथाङा सावलेन कुम्फु मार्शेल आर्ट्स। बिथाङा जाहैबाय 7 थाखोआव फरायनाय सासे फरायसा। नोंथाङा नोंथांनि फरायनायनि सायाव फंनैसो बुंनो हागोन नामा? फरायनायाथ' आवगोल आङो बड'निफ्राय एसामिसाव फरायहैदों। एसामिसाव माने बड'आव थाखोब्रैमोन। थाखोब्रैनिफ्राय 1आव लगायहैदो एसामिसाव। एसामिसनिफ्राय बिदिनो दा फरायगासिनो, दा क्लास 7आव। एबार 8 मोनगोन, एबार माबाखौ बारबाथाय बोसोरखौ। नोंथांमोना जिहेथु नेसनेल गेलेहैदोंमोन कुम्फु, बेखौ हबियाव गेलेदोंमोन आरो नोङो मानि जानानै गेलेहैदोंमोन? बे खेलाखौ जोङो पुने होननाय माबायाव गेलेहैदोंमोन, महाराष्ट्र पुनेयाव। ओमफ्राय उनाव आसाम टिम जानानै गेलेदोंमोन जोङो। आसाम टिम जानानै बेस्ट फाइनाल मोनबोदों जोंनि आसाम प्लेयारा। आसामनिफ्राय साबेसे थांदोंमोन? आसामनिफ्राय गासै प्लेयारा 35 जन थांदोंमोन। ओमफ्राय उनाव ओरैनो कच थायोना, कच जों 40 जन जादों। ओमफ्राय बेखिनियानोसै। बे आयदायाव साबेसे देरहाबोदों आरो मा पजिशन लानानै फैदों? बेयाव 34 जन देरहाबोदों, फार्स्ट सेकेन्ड, बेखिनियानोसै।
बिथांनिफ्राय जोङो गोबां मिथिना लाबाय आरो बिथांनिफ्राय जोङो मिथिना लाबोगोन नोंथाङा आथिखालाव बेसेबां फरायबाय दं आरो सिगांफोर मा आयदायाव खुम्फुआव देरहाबोबाय थाखो? दा आङो सिलेक्ट जानायाव गेलेदोंमोन माइनाव सिलेक्ट जानानै पुनेयाव गेलेहैनो मोन्दों गेलेहैनो मोननानै बिदिनो सोलोंगासिनो जि हायो बेखौ गावनो निजा माबा बाहायनानै सारमोननिफ्राय सिखायनानै टेकनिक होनायजों बेखौ गोसोआव लाखिनानै खेला गेलेहैदोंमोन ओमफ्राय एबार दा पान्जाबाव दंबायो पान्जाबावबो थांनो नाजागोन आङो जेसेबां हायो न'आबो एसे गोरिब नालाय थांगोन थाङा बिदि माबा जाबाय थायो गोरिब न'खरनिफ्राय बिथाङा गेलेहैनो आरो पान्जाबाव नाजादों बेनि सायाव नोंथांमोना सोरखारनिफ्राय एफा एनै अनसुंथाइफोर नागिरबायो नामा? सरकारनिफ्राय नांनायाथ' नांगौ माने बुहुद फैसा नांगोन ना बेफोराव न'आबो माबा नालाय गामिनिफ्रायबो एसे दाहार दुहा लानानैसो बे खेलाखौ गेलेहैनो हादों ओमफ्राय फैला सारनावबो एसे बिना लायदों फैला सार ओमफ्राय उनाव मुन्थु सारनावबो एसे सानैनाव बिना लायदों ओमफ्राय उनाव गामिनिफ्राय एसे नागिरबाय नागिरनानै आंनि आब'आबो हरबाय एसे ओमफ्राय बेखिनिजोंनो थांनायसै आङो बेखिनि फैसाजोंनो बिथाङा मानगोनां बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाजेर बरगयारिनिफ्रायबो बिथाङा अनसुंथाइ लायदों आरो जोंनिनो ओनसोलनि राफोद दैदेनगिरि मन्टु बर' बिथांनिफ्राय बिथाङा अनसुंथाइ लायदों आरो गामिनिफ्रायबो बिथाङा अनसुंथाइ मोन्दों आरो बिबुनि सोमोन्दैफोरनियावबो बिथाङा अनसुंथाइ मोन्दों दा बिथाङा लुबैबावदों बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ दा बिटिआर सरकारा बिथांखौ नायफिनगोन होननानै बिथाङा आसा थिदों बिथाङा हरेस्वर नार्जारि बिथांनि न'खरा बेनो बिथाङा मोनसे गोरिब न'खरनिफ्राय बिथाङा सावलेन खुम्फु आयदायाव गेलेनानै आसामनिफ्राय गेलेनानै नैथि पजिशनाव देरहाबोदों सिलभार आयदाजों जोङो बिथांजों दसे रायज्लायबावगोन जिहेथु नोंसोरनि न'खरनि हालोदखौ नोजोर होनानै इयुन समाव नोङो माबायदि दावगालांगोन होननानै सानो? आङो जेसेबां हायो एसेनो लांबाय थागोन फरायनायखौबो गारा खेला दुलायावबो थांबाय थागोन जेसेनो हायो सरकारा जि मदद होयो जेनेबा थाखा फैसाजों मदद होयोबाथ' आंबो मदद गेलेहैबाय थागोन दाथ' पान्जाबजों दुबाइयाव दंबायो दुबाइनि इन्टारनेसनेलयावबो सिलेक्ट जाबा गेलेहैगोन सरकारा जि एसे मोनो मदद होयोबा आंबो थांगोन एसे मदद होबासो थांनो हागोन होननानै आंबो थाखा फैसा गैयाबाथ' जेरावबो थांनो हाया दा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बर' ओनसोलाव गोरिब दं नालाय बिसोरबो गोरिबनि थाखाय खेला गेलेहैनो हायासै बिथांमोनाबो थांनो गोसो दंमोन आंनिनो स्कुलनिनो सावलि खुम्फु काबादैसा स्कुलनि स्टुडेन्टफोराबो फैसा गैयिनि थाखाय बिथांमोनाबो गेलेहैनो हायासै बिथाङा बुंबावदों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट खेला गेलेनो गोसो आरो खेला गेलेनो हादों बिथांमोना रां रुफानि थाखाय रांखावरिनि थाखाय बिथांमोना गेलेजोबनो हायाखै बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौ रोखा फोरमायनायनि थाखाय बिथांजों साबायखर आरो लोगोसेनो बिथांनाव जों सोंबावगोन इयुन समाव फैबाय थानाय समाव नोंथाङा खेला गेलेनायजों लोगोसे हारिखौ माबायदि दावगाहोलांनो सानदों? आङो जेसेबां हायो एसेबां जोंनि बिटिआर ओनसोलखौ जेसेबां हायो एसेबां दावगालांबाय थागोन जेनेबा बिथांमोनाबो जाहाथे आंनि बादि जानो लुगैयो गासिबो सोरबाबा फरायलायनायजोंथ' जायाना खेला दुला समबावबो नांगोन बिनि थाखायनो गासिबखौबो माने बिदि नाङा फाङा जानला मेनला बिगो सोमनाय गानजा सोमनाय बेफोरखौ बाद होनानै जाहाथे बिसोरबो गोसो होयो जाहाथे जोंनि ओनसोलाव बुहुद गोरिब दङ नालाय जोंनि बिटिआर ओनसोलाव बुहुदआनो गोरिब दं बिथांमोनखौबो मोजाङै खावलायो जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे जौजों ओंखारबासो जोंबो सिन मोनगोन नालाय खेला गेलेहैनो गोजानाव बेखिनियानोसै बिथां हरेस्वर नार्जारिनिफ्राय जोङो गोबां मोनथिनो मोनबाय बिथाङा बर'नि लाइमोनफोरखौ जौगाजानो लुबैदों आरो बिथाङा गोबां थुलुंगा होदों नाङा फाङा गुबुन जानला मेनला खामानियाव हाबाफोराव नांथाबालासिनो गावनि जिउ राहा दानायाव बा हारिखौ जौगाहोनायाव बिथाङा गोबां थुलुंगा होदों केमेरा पार्सनखौ आं खनसे दिन्थिबावनो होबाय बिथां हरेस्वर नार्जारि न'खौ बेनो जाहैबाय हरेस्वर नार्जारिनि न' बिथाङा
गंसे बर' न'खरनिफ्राय कुम्फु गेलेनानै आसामनिफ्राय नेसनेल गेलेनानै बिथाङा नैथि देरहाबोदों आरो सिलभार आयदायाव देरहाबोदों। बेनो जाबाय हरेस्वर नार्जारिनि न'। बिथाङा इयुन समावबो देरहालाङो जों बेखौ मिजिंथिदों आरो बिथांजों मोगा-मोगि आयदाखौ आं दिनै एसेबां फोजोबबाय आरो सैथो आरो उदां खौरां मोननो थाखाय नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिजों नांजाबनानै थाबाय था। गोजोन्थों।